राजनीति फोथाराव माखासे सल'फोरा आंगारनिफ्राय उजिफिननाय बायदि गोसो बोनो हानाय जायो। 2025 बिटिसि बिसायख'थिया खुंथायाव थानाय जथाय दोलोनि थाखाय मोनसे राजा फाथिनाय जागोन होनना सानदोंमोन। बेनि सोलायै बियो पलिटिकल कामबेकसो जानांहोदों। बादायारिफोर आरो माखासे बिजिरगिरिफोरजों नेवसि जानाय BPF दोलोआ गोहो मिरुजों फैफिनदों। दा बिसोरो बेखौ माबोरै खालामखो? बेयो मोनसे गिदिर पलिटिकल स्ट्रेटेजिमोन, खुंथायाव थानाय मानसिफोरनि गोरोन्थिमोन, ना माबा मोनसे गोथौ जाहोन दंबावोमोन? बेखौ 10 मिनिटाव नोंथाङा बिसोरनि देरहानाय, बिसोरनि गाहाय सल'फोर आरो बड'लेण्डनि इयुननि थाखाय बिनि सिङाव थानाय सल'फोरखौ मोनगोन। कामबेक एबा फैफिननायखौ बुजिनो थाखाय गिबियाव जोङो बिसोरनि गोग्लैनायखौ बुजिनो नांगोन। 20 बोसोरनि थाखाय BPFआ गोहोनि मोनसे सिम्बलमोन जोंनि बिटिसिआव। हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय BPF दोलोआ आनडिसपिउटेड चेम्पियन्समोन। नाथाय फैबाय 2020 मायथाइयाव बड' पिस एकर्ड। बेनि उनावहाय सागोनगिरि आबसु आरो NDFBनि माखासे दैदेनगिरिफोरजों हेफाजाब होजानाय UPPL दोलोआ BJPजों ज' जानानै BPFखौ राजउलाफादनिफ्राय जोगारहरो। BPFआ सिंगल मेजरिटी मोनदोंमोनब्लाबो 17था मार्चआव देरहादोंमोनब्लाबो गोबां दैदेनगिरिफोरा आरो मेम्बार्सफोरा BJP आरो UPPLआव जइन जानायनि थाखाय गोबाङानो सानदोंमोन BPFआ आरोबाव उजिनो हानाय नंला। माखासे आरोबाव जाहोनफोरा जाहैदों एन्टि-इनकुम्बेन्सि, मानसिफोरा गोदानखौ लुबैनाय आरो कारापसन। UPPL आरो BJP जथाय सरकार दानाय लोगो लोगो BPFआ दल' थायाखै। बिसोरो गावसोरखौ दाफिननायनि थाखाय खामानियाव ओंखारदों। बिसोरो गिदिर गिदिर रेलि खालामाखै, नाथाय बिसोरो सिरियै गामि गामि हाबदों, जेंनाफोर खोनासंदों आरो बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि खोथा होबोदों। जायनि जाउनाव हाग्रामा महिलारी बिथांखौ अनसायनाय मानसिफोरनि अनजिमाखौ बांनायखौ जों नुनो मोनदों। बेनि उनाव बिथांमोना गोदान सरकारनि लोरबांथिखौ मोजाङै दिन्थिनो हादों। साख्रि होनो हायै, जौगानाय लाबोनो हायैनिफ्राय लानानै बड' एकर्डनि गोबां दफाफोरखौ मावफुङैसिम बे गासैखौबो बिथांमोना मोनसे पलिटिकल डिस्कर्स खालामनो हादों, ओमफ्राय पाब्लिक सेन्टिमेन्टखौ गावसोरनि फारसे बोनां लानो हादों। आरो बिसोरो BPF दोलोखौ BTCनि थाखाय साबसिन साजायनो हादों। जोबनायाव BPF सरकारा गावसोरखौ बड' आइडेन्टिटि आरो इन्ट्रेस्टनि गाहाय गार्जेन हिसाबै महर होनो हादों, जे BPF पार्टिया बे ओनसोलनि थाखाय नांनानै उजिनाय एबा सोरजिजानाय मोनसे पार्टी। ओमफ्राय गोदान सरकारा UPPL दोलोजों दैदेनजानाय सरकारा बियो बायजोनि गोहोमनि सिङावसो थानाङो। सोलिनाय दैदेनगिरि एबा गभर्नमेन्टआव थानाय मानसिफोरा फेलें जाब्लासो फैफिनो आरो बिसोरो थारैनो फेलें जादों। UPPL BJP सरकारा गिबियावहाय गोख्रों नुजादोंमोनब्लाबो बिसोरो गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों। इसिङारि नांलायनाया गुवारै मोनथिजादों। बिसोरनि जे गोख्रों जौगानाय आरो सान्थिनि जे रादाय होदोंमोन, बे गासैबो गलाय मोन्देरसो फिथाइ होदों। BPF दोलोआ बे गासै लोरबांथिफोरखौ गावसोरनि थाखाय मोनसे पलिटिकल केम्पेइन एजेन्डा खालामनो हादों। BPFआ ओरैनो देरहायाखै। खुंथायाव थानाय मानसिफोरा 2020आवहाय सुबुंफोरनो जे गोजौ मिजिं होदोंमोन, बेफोरखौ मावफुंनो हायैनि जाहोनावसो BPFआ आरोबाव सरकाराव फैफिनदों। बिदिब्ला BPFनि देरहानायनि गुबै ओंथिया मा? सेथिया जाहैबाय आइडेन्टिटि पलिटिक्सआ अरायथा। सोदोबखौ गोसोआव लाखि, आइडेन्टिटि पलिटिक्स। नैथिया जाहैबाय एन्टि इनकुम्बेन्सि। BTC भटार्स एबा भटार्स इन जेनेरेलआ गोदान साबसिनखौ नागिरबाय थायो। BTCआवबो जोंनि BTC भटार्सफोरनि पेशेन्सआ नेथ'नो हानाय जे बोलो बियो खम, ओमफ्राय भटखौ बिसोरो पारफरमेन्स बेससो होयो। थामथिया जाहैबाय बियो आसामनि राजखान्थि फोथारखौ सोमावदों। BPF दोलोआ मोनसे गोख्रों दोलो हिसाबै नुजाथिदों, जाउनाव BJP आरो कंग्रेस मोननैबो खर' हमनांगौ जानां फैदों। थारैनो बियो बेलेन्स अफ पावारखौ शिफ्ट खालामदों। राजखान्थि फोथाराव मोनबो देरहानाय एबा जेननाय अरायथा नङा। खालि सुबुंफोरनि मोनदांस'हायै गोसोआल' गोजोर थायो। BPFनि मावथांखिनि सोमोन्दै नोंथाङा मा सानो?
बिसोरनि फैफिननायखौ नोंथाङा नुखादोंमोन ना नोंथाङाबो सोमोनांदों? नोंथांनि बिबुंथिखौ गाहाय कमेन्टआवहाय लिरनां फोरमायहरदो। बांसिन बेफोरबायदि राजखान्थिनि बिजिरनायखौ नायनो थाखाय लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनां होदो। नायनायनि थाखाय गोजोनबाय।